आं खोथाखौनो बुजियालै सुखे नों हिनजावजों मानो एथ' नासयजाखो आङो माने सानब्लाबो सानख'नो हायाखिसै जिनिसानो इसोरा जिब जुनार मोसौ बोरमा माबाफोरसो सोरजिनो सानदोंमोनदां आथिं थोंब्रै जेबो गैयालै बिदिनो जादों दा खिन्थु ओरैबादि जाबाय सुखे आङो बुफेरा दिनै हिनजावखौ गोग्गोम बुफ्लांदों औ रायदोंबो आङो गाबलायथारदों सिबाया आङो हिनजावनि गेजेरजों जानानै थानो सानला दा रायनांगौ गाबलायथारदों सिबाया बुमारदों बुनायाथ' बुजायोलै हिनजावफोरखौ खिन्थु बबेबा जायगायाव बुनो नाङा दे सुखे माने मोदोमा गोरलैना बेस्राफोर आरो गथ'खांनायनि खोथा दं खेला बुनायफ्राव आं मालाय बुथारनो होनना बुदों नामा सिगिनोसो बुदोंब्रा जायगा नायै बुवाब्ला ओरैनो बुबा बोरैबा दो थांलाबा बिदि